नाफामजों गाम्बारि बिबारजों खुमब्रानि नाफाम याम्मी खानायलाय लाबो सान्दुं खारनायनि एसे जानांगौ नाफामा नै लोगो आयै नों मानो दां हेलौ खुलुमबाय आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो बरायलायबाय ओमफ्राय ना आं दासो सिखारदों उन्दुनानै ओमफ्राय जा आङो भिडिअखौनो बानायनो बाग्रा जाबाय माने जा अलसिया जायो डिउटिनिफ्राय थाङो फैयो मेङो माने बोरैबा जानोबो बाबाय आरोना आं सामफ्रामबो ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअखौ नायबाबो लाइकखौनो खालामा नालायथो माने गोसोआनो जाया माने एफा खस्थ' भिडिअ बानायबाबो माने बेबायदि मोजां माबा मोनाबाथाय बायो आरो बेखायनो सानबाय आं ब्लगखौनो बानायला नामा होननानै ओंखायनो भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय नै दायो दिनै सामफ्रामबो बेदर जाबाय थानायखाय आङो जा बादों आरोना बोरैबा मेगन बुथे मोनजोब्बाय अभार जाब्रेगासिनो नालायथो बेखायनो दिनै फान्थाव ना गोरान बेबायदि खालामनानै ओंख्रि जानो नागिरदों आरो ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालामनानै होलां ओमफ्राय हनै खानोसै मैगंखौ ना गोरानजों फान्थावजों जानोसै गिदिरथारना सावनानै जानायावसो मोननांगौ बिदिखौ एसेल' जागोन दे एसे जायाबा नाफामखौ बेसेबांथो बुरजा जानांगौ सान्दुं खारनायनिल' आदै आङो जि सिनस्रिबो सादों थाबायनाया ओमफ्राय टट' गाखोनाया जा मावोना लामाया मोजांबाबो दख्ल' दाख्ला मेरला दङ माने एकदमबारे लोमजाहांसो मोनलाजोब्बाय आङो दायो लोगोफोर माबानोसै मैगं हानोसै सायसै एसे सायफानोसै थाब हानायनि ओमफ्राय संसै आङो अदाबाव बै बाहेरायाव संहैसै आं संग्रायाव बे सिथ्लायाव मानसिफोर फैयोना मानसिफोर फैबाथाय जारला जायो ओंखायनो बैहायसो संहैयो आङो ओमफ्राय दायो मैगं थाइगं गासिबो फान्थाव आरि हानानै लाग्रोजोबसै ओमफ्रायो लोगोफोर बयबो भिडिअखौ लाइक खालामदे ओमफ्राय दा गोरलैयावथ' नाङा औ आयंआ नै बे आयं जोंनि जाबारिनि आयं एम्फौनि माबा एम्फौ फिदोंनो गावस्रा ओमफ्राय एम्फौनि इन्दि ना मा नायं इन्दि लांनो फैदों ओमफ्राय जोंनाव हाबलांदों आयंआ बाजैया एम्फौ लादोंनो माबायदि सायो लोगोफोर गाम्बारिखौ जोंहा बिदि सायो नोंथांमोनहा बोरै सायो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरलाय आंनो बयबो ना गोरान आरो फान्थाव आलु संसै लोगोफोर नायदो जोंना ओंख्रिया जा गोथाव जागोन बे ओंख्रिया जाबाय फान्थाव गेब्लेना आलु खोथा गेब्लेहो लोगोफोर नै जोंहा मैगंखौ सायखांजोब्बाय नाखौबो हास'नानै लानोसै नै लाब्रायाबो जाबाय रेडि ओमफ्राय नै अराबो जोंगासिनो आंना दायो संसिगोन नाफामा नै लोगो आयै नों मानो दांखो नों दांग्रोङो नामा बेखौ आं बेसेबां खस्थ' साबगोनबो
मासेनो होगोन हां मासे होदो थावासो सानगोन खिन्थु गोथाव जायो बिदिनो जायो जोंहा लोगोफोर आङो नैबे नाखौ हरखानोसै नाया माने गोरानथ' आरो गिदिरबो ना बेखायनो दानिफ्रायनो होखाबाय दाहाय दै एसे होबावगोन ओंख्रिया कालारा जा किउट जाबाय ओमफ्राय मोजाङै सिनायासै दै एसे होबावगोन र' दा दसे थाना दायो नैबे नाफामजों गाम्बारि बिबारजों एवगोन लोगोफोर नाफाम आरो गाम्बारि बिबार लोगोफोर नै आंना ओंख्रिया जि गोथाव मोदोमबाय दै एसे होबावसै एबार जब्बानो जाबाय गोलैगुलायबायसैहाय जि साइज जाखाबायलै कालारा रोमोद'नो लोगोफोर बिराद गोथाव जायो ना गोरानजों फान्थावजों बेदर लायहाङैनो लायासै जानो बाबाय आं ओंखायनो दा लायसै होनबाय आं आइखौ लायनो नागिरदोंमोन जाबाय लोगोफोर आखाया नै थिफुनानै बोरैबा जाबाय आंना साराय गुदुं दांब्रुनानै जाबाय जबनानै आराम माबाबानो आमथा आमथा जाथारसै बानलु गोथां लायनि नै बेसे बुरजा मोनखो जाबाय जा मोजां गोदौबाय नै लोगोफोर एखनसै नाफाम लोगोफोर ओंख्रियाबो नै एसेयानो जागोनदांलै ना नङाबा बोरैबा मोनजागोन जाबायथ' बुरजा गथारबाय बै सा बिबा जोंना नारजि संनो बिनाया एसे दा बुरजा गबाय जाबायना बेनोबो जोंना लोगोफोर नै जाबाय जोंना नाफामा एवसै लोगोफोर नै जिरा आरो दुन्दिया बेगर होबाय मोनबाय आंना ओंख्रिया जि गोथाव मोदोमखाबायहाय बाहायनो नाफाम एवसै नै नाफामखौ एरख'नानै लाखाबाय बिराद मोजां ओमफ्राय थावखौबो एसे माने नायथावथाव होबाय आरो ओमफ्राय सामब्रामखौ थाव सेरबाय थाव सेरखांनानै सामब्राम गुफुरखौबो आं एसे देख्रेबनानै लाखाबाय ओमफ्राय सामब्रामा एसे रबनाय लोगो लोगोनो ओमफ्राय गाम्बारि बिबारखौ होसनबाय लोगोफोर आङो गाम्बारि बिबारखौ आराम रबजासे मोजां एवग्रोबाय आरामसे एवग्रोबाय थानांगौ ओमफ्राय आंबो एवग्रोबाय आरोना बेबायदिनो ओमफ्राय नै हालदै ओमफ्राय संख्रिबो होनानै लाखाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर देनायखौबो हरखाबाय आङो गोथाव मोदोमनायनि ओमफ्राय नाफामखौ एसे होबाय आरोना एसेल' होनांगौ नङाबा बांद्रायबाथाय बोरैबा मटलादला बोरैबा गाज्रि मोनजायो बेखायनो ओरैनो मोदोमनायनि एसे नायथावथाव आरो मैगंनि हिसाबै
ओमफ्राय दै एसे माने माबादोंमोन ना नाफामा एसे गोरा गोरा जानो नागिरो ओमफ्राय दै एसे होनानै माने थुफ्ले थुफ्ले खालामग्रोबाय ओमफ्राय नै नेक्स्टआव आरोबाव दै एसे होबावबाय एबारना मोननायनि बे रानबानो मोनबाय एबारना नै जाबायबो रानबायानो फ्राय टेस्ट खालामबाय आङो ओरैबायदि गोथाव जाखाबाय दा बुंसै लोगोफोर आयौ आयौ आखाया जा गाज्रि थिफुबाय लोगोफोर आंना नाफामा नै जा गोथाव मोदोमफ्रु जोब्बाय नाफामा नै लोगोफोर नायनाय नाफामा याम्मी खानायलाय हा गाम्बारि बिबार आरो खुमब्रानि नाफाम जाथारसै ओमफ्राय नै नायाबो ना गोराना जा गोथाव बिरादनो नारजिजों नाफामजोंबो जाजायो गोथाव जाथारो आरो आखाया थिफुनाया जा गोथाव नाफामा आयौ जि गोथाव ओइ ओंखाम जादो जाया नों जायो दानो खापसे साखिगोन लोंगोन ओमफ्रायसो ओंखाम जागोन ओमफ्राय देखायदो मोनायाव मा ओंख्रि दंमोन दाबो सान्दुं खारनायनि एसे जानांगौ सान्दुं नांखादोंनो एसेल' जागोन लांफैदो मोनानि ओंख्रि खेरा दाबसिनिखौ जानांगौ लोगोफोर सान्दुं नांनाया बेखारो खेरा दाबसिनि मैथा बांगाल गाम्बारि जानांगौ मासि गोथाव ओंखाम एसे लाबा मा संदों नों ए बिसनिसो जाबाय नायानो ना संनो रोंबासो गोथाव संनो रोङाबा थावा
Nó à? Đó. Đang thở kìa. जाग्रो जाबाय आं लोगोफोर बाय बाय